Hey guys, खुलुमबाय बयनिसिमबो गिबियावनो गुड मर्निं गोजोन फुंबिलि दा समा जागासिनो बेसे नायदो नै फुंनि ओमफ्राय एक्चुअली आंनिया सिखांनाया एसे लेट जाबावबाय आरोना थ' एसे फुङावनो फैदोंमोन जोंथ' हालेवग्रा दा हालेवगासिनो माने मानि थाखाय हालेवगासिनो मिथिगौ ना मैगं फोनांगौ नैबेला पावारफुल हालेवगासिनो नै एकदम फुङावनो फैदों बियो हालेवगासिनो एसे न'आव जानायनि मैगं फोनो नागिरदों ओइ बा देन्जार माथो आसोला थ' टाइमा बेनोसै एसे लेटसो जाबावबाय नङाबाथ' नै नुबाय टाइमखौ आं एसे थाबनो सिखांनो दंमोन 5टानि सिगांनो बाट एसे लेट जाबाय आधा घन्टा लेट जाबाय आं सिखांनाया जेबो नङा फैनानै पुरा धामाका हालेवगासिनो नैबे थ' बिदिब्ला गाइस आं एसे फ्रेश जाना लानोसै फ्रेश जाना लाखांनायनि उनावहा आं फिन लोगो मोनफिनगोन भिडिअनि गेजेरजों जा आं फ्रेश जाना लानि फ्रेश जाबाय फ्रेश जाखांनायनि उनावहा एसे न'नि खामानि मावखांनायनि उनावहा लागायनोसै ओंखाम जानाय लोंनाया सिगां नङा होमबा एकदम जानाय लोंनाया सिगां थ' जानाय लोंनायाव दिनै दङ मा खिथिगासिनो आं नोंथांमोन र' नैबे जाबाय अमा बेदर फ्राय आरो नैबे जाबाय फान्थावजों आलुजों आरो नैबेजों पावारफुल जागासिनो सानैया गोथाव नङा ना प्रानल हा गोथाव नङा गोथाव नङानो दे बिदिब्ला आं जाग्रोनोसै थ' जाखां लोंखां दा ओंखारबाय आङो प्रानलखौ दिनलांनो स्कुलावहा स्कुल माने दिनै एग्जाम दं फरिखा दङ दिनै मा दङ फार्स्टआव इंलिस वान थ' दिनै फार्स्ट डे बेना एग्जाम इंलिस वान दङ थ' जोङो माने आङो दोनना फैनोसै आरोना बाइकजों थ' बा हेलमेटाबो रेडि नों मोनसे लागोन हेलमेटा हे गाननांगौ हा मा गाना बेलाय हा पकड़ गान सेफ्टिनि थाखाय गाननांगौ अके मिथिबाय हा मानि थाखाय गाननांगौ सेफ्टिनि थाखाय गाननांगौ दे थ' बिदिब्ला स्कुलावहा दोनना फैनोसै बेनि उनावहा माबायदि ब्लग जालाङो नायलांबाय थाबानो जाबाय हा मानि फांसन मा फांसन नों एग्जामसो लिरनो थांनो नागिरदों नों फांसनसो नायनो नागिरदों नोङो हा जुबिन बर' नङा जुबिन गार्ड जुबिन बर' नङा बिदिब्ला आवगायलांबाय थांसैथ' टाइमबो जाबाय बिसिनाव खनसे थ' गाइस बिदिबा नै प्रानलनि स्कुला नै बेनो दा आंबो थांनोसै अनला ओंख्रि संदों अनला एबार आं फारि खिथालांसै अनला ओंख्रिया माबायदि सङो धामाका जाखागोन थ' गाइस नायलांबाय थाबानो जाबाय नै अनला ओंख्रि संदों बोरो एसे खिथलाय मा अनला ओंख्रि संदों नोङो जावा थ' गाइस माने अनला ओंख्रि संगासिनो आरोना माने बिराद सुपार धामाका एकदम जाखागोन आरोना ओंख्रिया एरगोनब्रा आरो आं भिडिअबो लायो एरोबो नुवाखै नामा नोङो रुवाथिब्लाबो मावबाय थानांगौ हारसिं दा बायदियाव कि रुवाथि मोनो नालै हा दा बायदियाव कि रुवाथि मोनो मालाय 20,000 30,000 40,000 मोनग्रा गिदिर कम्पानियावसो मावहैजोबो नों आरो नों आंनियावहा 3-4 हाजार 5 हाजाराव कि रुवाथि फैगोन नालै एरदोंब्रा एरदों नै नुवाखै धामाका एरदोंना फुंनिफ्रायनो माबा रुवाथिनि दावराव जागासिनो मानसिया गावालाय खामानिखौ बांद्राय मावनाङा मिथिबायना आंबो न'खौ हेल्प होफायो माने दहाय हालेवनायमोन ना फुङावहा एकदम माने हाया इदिबायदि माने गुरै जाना दं आरोना आं एसे जाम खालामदों आङो गोबाव जाबायलै जाम खालामथारिया
जायखिजाया आं दा दुगैना लाग्रोनोसैलै आं एकदम दुगैना लानानै पावारफुल फ्रेस जाना लाग्रोनोसै बिनि उनाव मा जायो मा जाया नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअनि गेजेरजों खिथिलांबाय थागोन आं थ' बिदिब्ला आं एसे दुगैग्रोनि थ' मोनानि लाहार फाहार खालामगासिनो दङ नै एकदम पावारफुल ओरैजाय ना एवगासिनो नायाबो माबायदि जाखोथाय जाबाय बरिया जादों बाब हिट सुपार हिट आरो नै लोगोसे आमलेटबो दंबावो जों नै बा धामाकाखाना जाबाय बांद्राय खामद्रायबायसो नाब्रा गाइस पावारफुल बांद्राय खाथियाव थाजाया हिट पावारफुल एबार होख्लायगासिनो आं पुरा धामाका ना फ्राय खालामगासिनो होद जारला जागोनलै नाया दाबो मोनाखै नै एवगासिनो माने खोथाया ओरैबायदि आरोना जा ओंखाम उखैदों नै पावारफुल ओंखाम जागासिनो दङ आरो नैबे आंनि बाट आं दा नाखौ पावारफुल फ्राय खालामना लाग्रोगोन बिनि उनावहासो ओंखामखौ जागोन थ' पावारफुल मा दङ नै बे मामोनलै बे खायलाजों ना पुरा पावारफुल आरो जाहैबाय दालि आरो बे मैद्रु ना बाथोन दाउदै हा दाउदै बेखौ जायो मा ओमफ्राय आंनिखौलाय नों मानो लाखो हा ए जारलालै बिदियाव दे जादो दे ओंखाम नांबावो नांला दे होमबा थ' गाइस नै पुरा पावारफुल ओइ आंहा ना फ्रायालाय आंनि फिसा ना फ्राय लाबोलाय प्रानल ओइलाय एकदम फिसाखौ दे लांजायखौल' आं बांद्राय जाया हा नों जायो हरलै गासिबो हरजोब हरलै आं जागोन गासिबो जाजोबनांगौ बिदिबा आं ओंखामखौ पावारफुल जाना लाग्रोनोसै नाखौ ट्राय खालामाखै आं र' जानायावबा नुबाय है संदों आं संदों मिथिबाय ना जानांगौ एकदम थाव रेजेट लायनाय माने संबाय आं दिनै नाखौ पावारफुल गाइस बिदिब्ला आङो जाना लाग्रोनोसै बिनि उनाव फिन लोगो मोनफिनगोन भिडिअनि गेजेरजों गाइस होलागासिनो ओंखाम जाखां लोंखां आं नै फैलायबाय भिडिअनि गेजेरजों थ' दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन आं आसा खालामदों दिनैनि ब्लगखौ आं बावनो एन्ड खालामसिगोन दा अलरेडि मोनाबाय दा टाइमा जागासिनो 10 o'clock अलरेडि मोनाखाबाय दा एकदम पावारफुल आं एडिटिं खालामसै दा एडिटिं खालामखांनायनि उनावहा आं एसे रेस्ट लानोसै बेनोसै आरोना थ' जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला थ' साबस्क्राइब खालामदो आरो जायफ्रा लाइक होआखै दाबो नायगासिनो दं लाइक होना होदो नङा होमबा आरो बेनोसै थ' जायफ्रा आंनि इन्स्टा आरो फेसबुकआव गैया चेकआउट खालामनो हागोन डिसक्रिपसनाव दङ लिंकआ आरो थेंक इउ स' माच थेंक इउ फर वाचिं थ' नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन आं आसा खालामबाय दिनैनि ब्लगा एसेनोसै थ' गुड नाइट बाय बाय